अनजाग्रा लोगोफोर आरो आदै मादै बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर नोंथांमोन बयखौबो बरायबाय जोंनि YouTube चेनेलाव बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना गोबारैनो बुनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोनो फार्स्ट भिउआर जायो जाहाथे नोंथांमोनानो जोंनि फार्स्ट भिउआर जानो हायो आरो लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामनो दाबाव सापर्ट होलायदो बर'जों बर' औ नङाबा माथो दासो जादों दा धूम मचाले धूम मालै मैथा बस आंखौलाय मानो लेंहरलाबायखो दिनैलाय बैसागुनि दिनावलाय आरो माथो बिराद खुसि नुथारदों नोंखौ बस वेलकाम दन्दाराम हेपि बैसागु दिनै आं नोंखौ मोनसे बिसेस खामानिनि थाखाय लेंहरदों दिनै बैसागुनि टाइम बेहायनो दिनै जों धूम मचाले धूम खालामलायनांगौ दिनैथ' बैसागुनि दिनावहाय नों मिथिखाबाय जानो हागौ लावदुम मोना बेदरजों पार्टि जागोन आरो जोंहा दिनै बेदरखौनो मोनजायाखै दिनै बाजाराव जोंहा बेदरखौनो मोनाखै बेनि थाखायनो जोङो मोनसे खामानि मावगोन दिनै जागोन मैथा बस मा खामानि मावनांगौ बेखौनो फोरमायथारदो ना दन्दाराम खोनासं बाथ्राया जाहैबाय दिनैनि दिनावहाय अमा बेदरखौनो सेलायलायनाय जादों आरो बेनि थाखायनो नोंबो आंबो दिनै अमा बेदरखौ मोनजानाय नंला बेनि थाखायनो जोङो मोनसे खामानि मावगोन खोनानो मोन्दों लावदुम आरो थब्ला मोनना दिनैहाय मोजां बेदरखौ लास्टाव खाफाल गोनांखाय मोनबोदों बे बेदरखौ जोङो दिनै खावनो थांगोन बे खाजि एवनाय जायगायाव जों बे बेदर खाजिखौ बोथ्रोदनांगोन आरो बैसागुखौ फालिनांगोन खोनानो मोन्दों दिनै बाजै हाफांमोननि न'आवहाय बिसोरो पार्टि खालामगोन बेहायनो बे पार्टि खालामनाय टाइमावनो जोङो गोख्रै थांनानै बेदर खाजिखौ बोथ्रोदनांगौ दन्दाराम गुड आइडिया मैथा बस आंबो दिनै अमा बेदर जानो लुबैनाया हामखाथारलामोन नों आंखौ लेंहरनाया मोजाङैनो जाबाय खनसे आंखौ बोरमा खावनायनि जा गोसा फैनानै हरदों लावदुम आरो बिसिनि लोगोफ्रा खम बुनानै हरदों बेनि खिथेरखौ दिनै लाखाथारनांगौ बेदर खाजिखौ बोथ्रोदनानै दन्दाराम बेफोरसो दा आंनि सेला बिदिबा जोङो थाबैनो थांनांसिगोन आरो खोनासं बे बेदरावहाय सानैजों 60-40 रानलायनाय जागोन आङो 60% आरो 40% नोंनि थाखाय बा बस नोंना 60% आरो आंना 40%ल' आंनोबो होदोब्रा बस 50% दन्दाराम जाम्बा जाबायना नोङो नोंनि बसआ सोर नोंनि बसआ आंसो दा आरो बे आइडियाखौ सोर होदों आंसो होदों बेनि थाखायनो 60%आ आंनि आरो 40%आ नोंनि माबाथ'दो आरो खामानिखौ मोजाङैनो मावनांगोन नोंनि आरो आंनि नामा फैनो मोननाय नङा येस मैथा बस दे सेंग्राफोर बिदिबा अमा बेदरखौ जाजेनलायदो सोर बेसेबां जानो हायो आरो नांबावगौबा आंनाव बिहर आरो नै अमा सावनायबो दंखायो नांगौबानो हाननानै लांबानो जाबाय हाब बाजै सैलाब मासे समायना अमा खाजिलै बेलाय बिउटिफुल वान्डारफुल जिरख'नाय नुखाथारदोंलै माथो आं लाबोनाय बुस्थुआ मोजां जाखायोलै आंजों थब्लाजोंसो खस्थ' खालामनानै लाबोदों ओरैनोबा जों गैयाबा मोनजानाय नंलामोन बिदिबा लोगोफोर सोर बोरै होखावलायदो जानाया माखौथो नायबावदों फ्लेट जिफोर होलायजोबदो Wow, yummy, tasty अमा बेदर आंनि उदैयाव थांनो थाखाय रेडि जाखादो यम I love you अमा बेदर मासे गोथावलै हाबाब रद' गुरै नरम नोंनि मोदोम अमा बेदरानो जोंनि फेभारेट बेदर अमा बेदरानो सबसे गोथाव बेदर I love you अमा साला रद' खाजिखौ दासो मोनदों आन्दायनायजोंनो सालाफ्रा आंना खाजिया अबहाय थांखो बेहायथ' दोनथारदोंमोन आङो आरामनो जानो थाखाय अबहायथो गोमाखो बेलाय मैयालाय बुजिनो मोनासै आङो ओइ मेब्ला नों आंनि खाजिखौ लांदो नामा नों जाखाथारदोंना आंनि खाजिखौ नोंखौनो बादि मोनथारबाय आङो आया मा होननाय जाखो बेलाय लावदुम भाई मालाय बेदर जाफुनायफ्रावलाय मा गोदाव सोराव होनलाबायखोब्रा नोंलाय है नोङो एसे खर'सो गिदिंदों खोमा आन्दायदोंसोनदां आहा आंनि प्लेटानो दंखायोब्रा नै आखायाव नोंनोथ' नुगासिनो दं आराम गान खनलायलायनानै आहा जागासिनो दं आंनि खाजिखौ आंलाय मानो लांनांगौ नोङो जानानै बावबाय खोमा जाखांनानै एखमबा बिदिनो जायोलै गरमा गरमि मन'फ्लांजोब्बाय खोमा नोङो दे एसे गोदान बिहरबावदो दे जोब्बायबालाय मेरला बेदरखालै नंगौबो खोमालै थिगखौनो मोनासै आं दिनै दे मोनसे बिहरबावनांसिगोन माथो सिन्थाबाव बे गोदान बेदर खाजिखौ लाबोबावखाबायना आरो लावदुम नों मोनसे स्ट'रिखौ खोनासंदोंना खोनायाखै मा स्ट'रि जालायखोब्रा दे होनलाय
नै स्ट'रिया बेबादि मोनसे जायगा दंमोन आरो बे जायगानि नामानोमोन अमालेन्ड आरो बे अमालेन्डआव सासे बिराद मोदोम गिदिर आरो सासे बिराद गुफुं सासे राजा दंमोन आरो बे राजानि नामानोमोन अमा राजा बे अमा राजाया जेरावबो गावनि देशआव अमा फिसियोमोन आरो बे खालि अमा दिसिखौल' फिसियोमोन आरो बियो जेब्ला अमा दिसिया देरो होमब्ला बियो जेब्लायबो बे अमा दिसिखौहाय गावनि ब्रेकफास्ट लान्च आरो डिनारावहाय जायोमोन फुं बेलासि आरो सानावबो आरो बे अमा जायै जायैनो जुद्ध नांनो थाङोमोन बेनिफ्राय बियो गावनि खाथि खालानि ओनसोलफोरखौ गासैखौबो अमालेन्डआवहाय बियो सोनानै लाजोबनो हादों मानोना बियो बिराद गिदिर मोनसे दावहारुमोन अमा जायै जायै बिनि लेभेला 20%निफ्राय 100% एनार्जि लेभेल थाङोमोन बेनिफ्राय बियो सासे गोख्रों राजा जाबायमोन बेनि नामानो अमा राजामोन फाग्ला मा स्ट'रि जाखोसैलै बेलाय खोनाफेराखै आं बेबादि स्ट'रिखौ नंगौ नामा खोनायैखायनोथ' खिथादोंब्रा आं नोंनो आरो आङो खिथाबावनोसै नै गासिबो बे स्ट'रिनि सेकेन्ड पार्टखौ आरो बे अमा राजाया जेब्ला बैसो जाबाय अब्ला बियो गावनि थाखाय अमा रानि नागिरनो थांनोसै बियो अमा रानिखौहाय गावनि रानि खालामनो नागिरनोसै बियो बेबादिनो गावनि देशनि सोरगिदिं जेरावबो अमा जासुलि सिख्ला अमा रानिखौ नागिरनो हमबाय देब्रा दे खिथाजोबदो खनसेनो टाइम गैयाना जोंहा बेबादि र' खिथागोन लावदुम र' आं नैबे मोदोम गिदिरखौ खनसे जागोरनि बेनि उनाव आराम खिथालांगोन आं नोंनो माथो खाजियालाय जोब्बायानो आंना नाथाय उदैया आंना बेरफां मोनला जोब्बायलै जाला मोनसेबाव जानो हाबावलाथाय आङो आयु सोरनि आखाइ गोसोम जाखोसै बेलाय लावदुमनि बेदर खाथियावलाय हनै माथो दन्दारामसोलाय खाजि बेदर खावफैदों साला सुवादफ्रा साला बोरमा सिखाव सुवादफ्रा खाजि बेदरबो खावफैग्रा जाबावबाय बिसोरो दिनैनि दिनावथ' बिदि खावनाङामोन बिसोरो मोनजासिगोनलाय खाजिखौ बेसेयावनो जालालै आंहाथ' जाब्रेनानै बिराद गोथावमोन खाजिया एसे उन्दुनानैसो थानांसिगोन ओइ लावदुम नाहरलाय मा जाखोरा थब्ला नायलाय खाथियाव बेदर खाजिया नोंना दंना गैला आरो खनसे गैबावला मारै गोमाबाय थाग्रा जाखोब्रा आंना बेदर खाजियालाय बुहुत ना मोदायफोरसो दंफैयो नामा जाखोब्रा बेहाय बुजिनोनो मोनला आङो बुहुत मोदाय नङालै लावदुमबाय मानसि हिउमेन बिंसासो फैदों नोंनि बेदरखौ दासो नुदों आं गोसोम आखाइजों दन्दारामासो बोथ्रोदलांदों बियो दासो नुथारदों आङो दालाय नुबायना मेब्ला आं होनखादोंमोन ना आंना बेदरा गोमादों होननानै बेखौनो आंखौहाय खर'सो गिदिंदों मादों जालायबावबाय आंखौसो आन्दायदों जालायबावबाय आंहा जाखायाखैनो गावहा स्ट'रि खिथालाबाय थानानै आन्दायहोदो आंखौ आच्छा बेबादिसो जामारदों होनबा फोथायबाय आंबो फोथायबाय बेदर सिखावानो फैमारदों होनबा बे दन्दारामाथ' मैथा गुन्दानिसो सेलालै मैथा गुन्दाजों बेजों सानैजोंनो प्लान खालामदों जानो हागौ ओमफ्राय मा खालामबावनांगौ बिसोरखौ लावदुम बुंदोल' मा खालामनांगौ बुग्लिना हरनांगौ ना दामसिनानै फाब्लिक दिलाय खालामना हरनांगौ जोंथ' सयजनखा फुरा मानजिजोबखागोनलै बिसोरखौ र' मेब्ला बिदि नङा आंनावहाय मोनसे आइडिया दं लहाखौ लहाजोंसो फेजेननो हायो आरो जिबौनि बिसजोंसो फेजेननो हायो मोनसे खामानिखौ मावनो हागोन बिसोरो आरोबावथ' फैबावखागोन बेदर खाजिखौ लांफैनो खावफैनो सिखाव मावनो बे बेदर खावजियाव जोङो खिगुनायनि मुलिखौ लगायनानै होगोन हिं मुलिखौ लगायनानै होगोन बे मुलिखौ जानाय लोगो लोगो बे मुलि गोनां खाजिखौ जानाय लोगो लोगो बिसोरनि हालोदा मा जागोन अबस्थाया खाराब जाजोबखागोन जोंजोंहाय फांगा लानो फैदों बिसोरो जोंबो सिखाव बादियैनो फेजेनखागोन गुड आइडिया बेबादिनो खालामथारनोसै लावदुम आंथ' बे सिखाव मानसिखौ एसेबो सुखुथारालै लावदुम लागायजोबनांगौ बिसोरखौ साला सिखाव खावनो फैदों बेहाय जोंनि जानाय लोंनायावहाय आं एसेबो सुखुथारा बेबादि सिखाव मानसिफोरखौहाय एबार बे बेदरखौ जानाय लोगो लोगो मैथा गें आरो बेनि दन्दारामनि थाखाय गाज्रि सान जासिगोन एबार बुजिसिगोन बिसोरो रेडि जाखादों मेब्ला एसे डायलगफोर गोदै होफ्लादों मोनसि बादि अके दिसि अमा दिसि बेसे गोथाव बेसे गुरै खनसे जानाय लोगो लोगो बावलायो बिसि दिसि अमा दिसि खनसे जानाय लोगो लोगो बावलायो बिसि मासे गोथाव मोनबावलायबाय बेदर खाजि लेट्स गो प्लान सक्सेसफुल एबार नायदो नोङो बिसोरो मा हालोद जायो साला बाप से पंगा लेता है नंगौ सेसखासै बासोबायलै दिनै रावबो नुवासै जोंखौ दन्दाराम आं थानायाव सोर हमनो हानो दे दानिया
बेदर खाजिखौ नायनांगौ जाबाय। दे हानदो बस, जानो लुबैनाया हाथारलालै। वाह, बिराद समायना, बिराद टेस्टि नुनाय बेदर खाजिखौनो खावनो हाबाय माथो जोंलाय। दे मिक्स खालामलायनोसै आरो 60-40 मथे आङो प्लेट 2 जागोन, मोनथिबाय? प्लेट 2। दे जा बस, माथो होनो हाबावनो आंलाय। या 1 2 3 स्टार्ट। यम बाबा बेसे गोथाव। यम मासे टेस्टि मैथा बस। गोगोम टेस्टि मोनलै खिन्थु, आरो जाबावनोसो लुबैबाय आङो। औलै बस, बिराद गोथावबो संनो रोंथारगौ माथो फाग्लाफ्रालाय। माथो उदैयानो आलौजोब्बायलै दन्दाराम, नोंना आलौवाखै नामा? माथो आलौजोब्बाय उदैयालाय, मा खालामना होआमोन बिसोरलाय बेदरावलाय? जाला माथो, खिसाव लाजोबनो नागिरबाय। जाना पारेगा, फायखानायाव थांनांसिगोन, जानाय नंला। जाला मा बेदरखौ मोनजाफ्लांखो आंलाय? जाला माथो बस, आंनाबो उदैया जाला जोब्बाय। बे बेदराव माबा मोनसे दंखाथारोमोन। लावदुम आरो मेरलामोनजों फांगा लानाया गाज्रिसो जाबाय नामा दिनै? नंगौ, बे बेदरावनो माबा मोनसे लगायथारनानै होथारदों बिसोरो। दिनैनि दिना जोंना गाज्रिसो जाबाय माथो। जाला, खिबाबो खिखौनो हाला माथो। जा खिगुजोबनानै थैसिगोन नामा? गैला बस, एसे साइड ओंखारदोलै, आंबो खिनो ओंखारबाय। जाला बस, जाला। साला सुवा दन्दाराम, आंनि खाथियावसो खिफैनांगौ जाहैबाय नोङो, बैहाय खिनो हाया नोङो। साला जालालै बस, खिगुलाजोब्बाय, मा खालामथ'नो आरो आं नोंनि सेलासो, नों जेराव थाङो आं बेहायनो थांथारगोन बस। साला बेबादिसो होनबावदों नोङो? बेदरखौबा मोजाङै नायबोआखै नोङो? आं मोजां जाबा नाय नोङो मा जागोन। आरो मालाबाबो बे लाइफआव बैसागुनि बेदर खाजिखौ आं खावनो थांथारलिया। नमस्कार। जिबाय बस। भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना भिडिअआवहाय लाइक आरो कमेन्ट खालामलांदो, आरो जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना गाहायाव थानाय साबस्क्राइब बाटनखौ थुनानै गालांदो, आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै लादो, जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो सिगांसिन नुग्रोनो मोनो। थेंक्स फर वाचिं लोगोफोर।